हेल' लोगोफोर डाइरेक्ट आङो स्क्रिनाव लाबोखाबाय दे दा नोंथांमोना नैबे इन्सट्रुमेन्टखौ नायनो हागोन दा बे इन्सट्रुमेन्टआ बोरै जाखो बेयोथ' गोदो बेबायदि नङामोन ना बिनि सावगारिया दा बेयो दस्रा जाबायना लोगोफोर बे इन्सट्रुमेन्टआ दा बियो दस्रा जाबाय आरो गोदोनि समाव नैबे जोंना नैबे एडन रिल्सआबो दंखायो बनासआबो दंखायो साबसक्रिपसनाबो दंखायो स्टाराबो दंखायो आरो नैबे इन्सट्रिम एडआबो दंखायो नाथाय बे इन्सट्रिम एडआ बेबायदि नङामोन दै बिनि सावगारिया बेबायदि नङामोन आरो बेनि माबाया सिंनि रुलफोरा गोबां सोलायबाय दा गोदोहाय माने बेना गोबां क्राइटेरिया दंमोन बेखौ जोङो कमप्लिट खालामजोबबासो बेखौ इनेबल खालामनायनि अपसनखौ मोनोमोन दा बेहा क्राइटेरिया गैला दे नोंथांमोना नुदोंना बेयाव नै 0 of 0 क्राइटेरिया मिट जेबो क्राइटेरिया गैला थारमाने दा बेयाव थुनानै नाय लोगोफोर मा सिखारो बेनि उनाव नाय लोगोफोर बेयाव मोनसे भिडिअ दं बेयावनो मोजाङै फोरोंजोबनानै होखादों दि मा खालामनांगौ मा खालामनांगौ बेखौ बेयावनो एसे मोजांनो माबाना होखादों बुजायना होखादों नोंथांमोना खोनासंबा खोनासंदो आङो बेयाव होथ'नाय जानाय नंला ओमफ्राय दा मानि बेयाव माबायदिनो गोदोथ' बे इन्सट्रिम एडजों नैबे इन्सट्रुमेन्टजों मायाव खामायनो हायोमोन खालि लं भिडिअ'आव खामायनो हायोमोन दा जोंहा बियो इनेबल जाबाथाय बे जुदि जों बेखौ मोनबाथाय जोंनो बेखौबो नांला आरो बेखौबो नांला थारमानि जुदि जोङो बेखौ मोनखाबाथाय बे रिल्स हगारनानैबो खामायनो हाबाय बनास हगारनानैबो खामायनो हाबाय बनासावथ' जों फटकजों खामायनो हायो नालाय फटकआवबो खामायनो हाबाय लं भिडिअ'आवबो खामायनो हाबाय लाइभ भिडिअ'आवबो खामायनो हाबाय थारमानि गासिबो मनिटाइजेसनानो अन जागोन आरो बेखौ मोननाय लोगो लोगो जों गासिखौबो खामायजोबनो हागोन दानि फटक्सजोंबो भिडिअ'जोंबो आरो रिल्सजोंबो गासिखौबो जों खामायजोबनो हागोन जिखुनु लोगोफोर दा बेखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ दाथ' बेयाव 0 to 0 ना क्राइटेरियाया 0 जेबो क्राइटेरिया गैया फैनो हागौ बियो मोनसे क्राइटेरिया फैनो हागौ जेनेबा बियो सप्ता खनसेसोनि उनाव नङाबा 1 माससोनि उनाव दस्रा मोनसे क्राइटेरिया फैनो हागौ 3 4 दा बेयो 0 ओमफ्राय जायफोरना गोदोना दंमोन ना गोदोनि बे दालाय इन्सट्रिम एड जायफोर एप्लाइ खालामदोंमोन दा बिसोरना केन्सेल जाजोबसिगोन आरो बे गोदानसो फैबाय नालाय बेनिखायनो दा नोंथांमोनहा जेनेबा सोरनाबा एप्लाइ खालामनांगौ दंबा एप्लाइ दा खालामथ'सै बेखौ नेनानै थादो फेसबुकखौ आपडेट हो थाब होमबानो मोनगोन दा बेखौ मोननो थाखाय जोङो जेबो खालामनाङा लोगोफोर माखासे खामानि मावनि बे आंनि दस्रा चेनेल दै बे आंनि मोनसे दस्रा चेनेल ओमफ्राय बैयाव आंना मोनसे दस्रा चेनेल दंखायो दा आङो बेयाव मोनाखै नालाय दा बेखौ आं खालामदों दा बेखौ मोननो थाखाय नै माखासे जिनिसखौ खालामनोसै आङो मानि आं गोरोन्थिबो होथाया दै बेयाव खालामनानैनो मोनगोन होननानै दा थौदो लोगोफोर आं खालामनि बेयाव सुदो इन्सट्रुमेन्टआव बेनि उनाव आइम इन्टारेस्टेडआव थुदो दै बेनि उनाव नै बेयाव मोनसे माबा लिरना हरदो जेनेबा मानि थाखाय इन्टारेस्टेड माबायदि इन्टारेस्टेड बेखौ लिरना हरदो आङो लिरनानै दोनखानाय दं आं बेखौ डाइरेक्ट कपिल' खालामबोनोसै आं नट्सआव लिरनानै दोनखानाय दङ डाइरेक्ट बेखौ कपि खालामबानो जागोन कपि नोंथांमोनहा बेखौ लिरनो हागोन दे नोंसिनि गोसो बायदि लिरनो हागोन जेसेनो मोजांसिन लिरनो हायो एसेनो मोजां नालाय बिनिखायनो मोजांसिन लिरनो नाजा बिनिखायनो आंथ' बिदि लिरदों नै ओरैनो नर्माल दा नोंथांमोनहा माबायदि लिरदो मोजाङै ओमफ्राय बिनि उनाव जोङो बे साबमिट अपसनाव होदो साबमिटआव होदो इन्टारेस्टेड साबमिटेड जाबाय दे साबमिटेड जानाय लोगो लोगो जेबो खालामनाङा थेंक्स फर शेयारिं इउर इन्टारेस्ट इन दिस प्रग्राम इउ विल बि नटिफाइड इफ इउ बिकाम एलिजिबोल मोनसे नटिफिकेसन फैगोन जेब्ला जों एलिजिबोल जायो दा थेंक इउ होनदों जेनेबा जेनेबा आंनि इन्टारेस्टेडखौ गावसोरनो साबमिट खालामनानै होनायनि थाखाय गावसोरो जुदि आं एलिजिबोल जायोबा मोनसे नटिफिकेसन फैगोन दा जेबो खालामनाङा लोगोफोर बिदिल' खालामनानै दोनथ'दो बिनि उनाव माखासे लाइभफोरखौ फैबाय था आरो लाइभफोर फैबासो जायो नालाय ओमफ्रायथ' जेबो गैला जिखुनु बेखौ मोनबाथाय जोंनो बेखौ जुदि सेटआप खालामनो हाबा बे इन्सट्रिमखौबो बेखौ एड अन रिल्सखौबो नांला बनासखौबो नांला बेखौबो नांला आरो बेखौबो नांला जिखुनु नैबेजोंनो जों फटक्सजोंबो खामायनो हागोन जिखुनु गासैजोंबो खामायनो हागोन आरो जुदि जों बेखौ मोनबाय बायोबाथाय दे लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आङो दाखालि पेआउट एकाउन्ट चेन्ज खालामनाय भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन पेआउट एकाउन्टनि अनारखौ मोनसे फेसबुकनिफ्राय गुबुन मोनसे फेसबुकआव माबोरै लाङो बेखौ चेन्ज खालामनाय भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन दा आङो नैबेखौ हगारग्रोसिगोन बिनि उनाव
साननैसो उनाव आङो बेखौ लाबोफिनसिगोन। लोगो मोनगोन दे उननि गोदान भिडिअ'आव।